खुलुमबाय। आं उदांस्रि मोसाहारि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 9 फेब्रुआरि 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ बाबा आमथेनि रुंसारि सान एबा बाबा आमटेस डेथ एनिभार्सारि महरै फालिनाय जायो। बाबा आमथेया सासे भारतारि समाज सिबियारि आरो समाजारि मावथिमोन। बिथाङा गुबैयै खुरिया बेरामजों नाख्रेबजानाय सुबुंफोरखौ फिन थांना थाफिननाय आरो गोहो होनायनि थाखाय मिथिजायोमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो चकलेट डे, नेशनेल पिज्जा डे आरो इन्टारनेशनेल उइन्टार बाइक टु वार्क डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।